गिबिसिनथाराव आङो बयनिख्रुइबो बोलोग्रासिन इसोर आफाखौ हामबाय होनदों। बेजोंनो लोगोसे जोङो दिनै जोंनि बे सराइबिल पेरिसनि सिङाव थानाय बर' ब्रान्चनि 25 बोसोर सिलभार जुबली खुंनायनि जुथुम्मायाव जोंनि पेरिसनि मानगोनां पारिश प्रिस्ट फादार थिउफिर बारलाजों लोगोसे जोंनि सराइबिल पेरिसनि सेक्रेटारि आरो लोगोसे जोंनि बर' ब्रान्चनि आफादगिरि नेहाथारि आरो बेजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ बयखौबो हामबाय होननायजों लोगोसे आङो फंनैसो जोंनि बे 25 बोसोरारि सिलभार जुबली खुंगोननि सोमोन्दै आं बुंनो सानदों जे जोङो सराइबिल पारिशआव थांनाय 1973 मायथाइनिफ्राय जोंनि सराइबिल पारिशआ जागायजेनदोंमोन आरो लोगोसे जोङो बे सराइबिल पारिशआव मोनब्रै हारिनि मानसिफोर दङ बर', उरां, सान्थाल आरो राभा आरो बेबादिनो जों बोसोरफ्रोमबो मिसनाव कमन लेंगुवेज हिसाबै हिन्दी नङाब्ला एसामिसै जोङो एनुवेल सभाखौ खुंबोदोंमोन। नाथाय जोङो नुबायदि जोंनि माखासे हारिसाफ्रा जेरै बर', उराव, सान्थाल बिथांमोना बे हिन्दी आरो एसामिसखौ बुजिनायाव एसे गोब्राब मोननायलाय जोङो थांनाय 1992 मायथाइनिफ्राय मोनफ्रोमबो हारिया गावबागाव ब्रान्च हिसाबै गावनि राव हारिमुजों लोगोसे बे धोरोमखौ सिबिनायाव मोनसे आलादा बोसोरारि सभा खुंबोदों आरो जोंबो बर' ब्रान्च जानानैहाय खुंबोयै फैनानै जोङो देग्लाय 2020 मायथाइयाव जोङो सिलभार जुबली खुंनो गोनांमोन। नाथाय बे कभिड-19नि थाखाय जों बे सभाखौ खुंनो हायाखै। बेनिखायनो जों फैगोन 2022 मायथाइयाव जोङो जानुवारि दानाव बे एनुवेल सभा एबा सिलभार जुबलीखौ जों खुंनो थाम-थिम खालामदों। बिनिनो जों दिनैहाय जोंनि लग'खौ जों अपेनिं खालामबाय। जोंनि गुबै ओंथियानो जाहैबाय बर' ब्रान्च आलदायै खुंनायनि गुबै ओंथियानो जाहैबाय जाहाथे जोङो जोंनि मानसिफोरखौ खौसेयाव लाबोनायनि गेजेरजों जोङो धोरोमाव जोंनि ब्रान्चनि मानसिफोरखौ गावनि भाषाजोंनो धोरोम शिक्षा होनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि गुबै थांखिया जाहैबाय जोङो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय बेफोराव जोङो जौगाहोनो हायो। बेखौ सिगाङाव थांखि लानानै जोङो नैबे ब्रान्च वाइसै बोसोरे सभाखौ खुंबोनाय जादों आरो बे खुंबोयै जोङो नैबे 25 बोसोराव आगान सुरफैबाय। दा जोङो गोबाङानो जोंखौ सानो जे जों ख्रिस्ट' धोरोमखौ लानायजों लोगोसे गावनि हारिमुखौ गाननाय जोमनायखौ जों बावगारबाय होननानै। नाथाय बे नङा। जोङो धोरोमखौ लानायजों लोगोसे जोंनि मानसिफोरखौ धोरोमाव आवगायहोनायजों लोगोसे जोङो बेखौबो गोसो होनाय जायोदि जोंनि हारिनि हारिमु गाननाय जोमनाय दामनाय देनाय जोङो बेखौबो लोगोसे दावगाहोफायो। दा जोङो बेखौ खालामबोनाय लोगो लोगो जोङो नुनो मोनदों जोंनि गेजेराव गोबां खौसेथि फैदों। जोंनि गेजेराव गोबां मोनसे हारिनि हारिमु सिबिनायखौ दावगानायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो जोङो बे पारिशनि सिङाव कमन लेंगुवेजजों खालामबोनायजों लोगोसे जों आलदा गावबागाव रावफोरजों खालामबोनायाव जोङो धोरोमाव आवगानाय आरो जोंनि हारिमुखौ रैखाथि खालामनायाव जों जथेस्थ' बिहोमा होनो हादों होननानै जोङो सानदों। दा आङो गोबां बाथ्राखौ बुङालासेनो आं बेखौल' बुंनो सानबावबाय जे फैगोन 2022 मायथाइनि जानुवारि दानाव जोङो बे एनुवेल सिलभार जुबलीखौ खुंनाय जागोन आरो गोबां जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोरजों लोगोसे जोंनि खाथि खालानि मानसिफोरखौ आङो नैबे मिडियानि गेजेरजोंनो खावलायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना बयबो फैनानै बे जोंनि सेलेब्रेसनाव बाहागो लाफैयो। आङो बेखौनो खावलायनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। Sir, what message do you want to deliver all the Christian believers along with today's program? Yes. Sir, what? First of all, I would like to thank the Almighty God for this great opportunity to be here today as we are opening the Borough Branch Silver Jubilee logo and flag hosting. And on behalf of we celebrate every year Paris Sava. Along with that, there we have 4 branches, communities of branches: Boro, Urao, Santhal, and Rabas. So this is the opportunity to give them their own language to know and develop the religion, and then give the true understanding of what is
the love of Christ to the world, and so that they may able to share their own language, they may understand and come closer to God. And this is as they have begun this open, and they were going to celebrate coming year 2022 the final Jubilee celebration. So I, on behalf of the parish priest and all the members here, especially I thank the Jubilee President Simon Musahari, the members, again our Branch President Secretary Augustine Basmotari, Roheshwar Narjari, and we have our Parish Council member Nobin Narjari, and all those who are here gathered, and all parents, brothers and sisters, and all my dear children. This is the opportunity to come forward to show our faith and propagate our faith to our brothers and sisters, and share, live. And it is the Christianity is the one religion where bring us to unity, to love and share the joy each other. And this is what the aim of our presence here in Soraibil, and we hope that the help of the Lord, the Almighty God, will try to spread the message of love to our brothers and sisters. And today, as we have opened this Jubilee logos and flag hosting, let this is with the one source of the joy and happiness, and bring more and more people to the faith, and that they may also grow into the full human growth, and so we may be able to see the growth and development not only in the religion but also for the all-round development, humanity as a one family to live in the peace and joy and happiness. So with these few words, I once again thank the President, Secretary, and all the committee here for giving me this opportunity to say a message, and message of love which we are following from our Master, the Lord Jesus Christ, and to continue. And we always hope to bring work for the unity of the people together, living in harmony and peace. So this, with the few words, I conclude the short speech here. Thank you so much.